लाइभआव फैबाय थानाय समावनो फन फैदोंमोन आरोना लोगोफोर, बेनि थाखायनो माने दाननो गोनां जाबाय लाइभखौ। सोर सोर मा खालामदो लोगोफोर? आं नै दखानाव जिरायना दं आरोना। मोनाबिलिबो जाबाय। लाइट लगायथ'वाखै, लाइट लगायोब्ला माने बेक साइडनिफ्राय जोंख्लाबो आरोना। एसे बोरैबा नुयो डिसप्लेखौ, बिनि थाखायनो लाइट लगायथ'वाखै आरोना लोगोफोर, दसे उनाव लगायनोसै। लाइट लगायैनि सिगाङावनो दसे लाइभ फैनो होनना फैबाय आरोना लोगोफोर। सोर सोर मा खालामदो लोगोफोर? बिजिथार नामा? दासिमबो सासेबो गैया माथो। दे लोगोफ्रा लाइभआव फैनानै खिन्थाहरदो सोर सोर मा मा खालामदों। सासेबो गैया माथो दासिमबो, बिराद बिजिथार नामा? सासे फैबाय बर्थमान। मा खालामदों लोगोफोर? थांफिनबायसो माथो। बिराद बिजिथार खोमा ना लोगोफोरा? माइ हानाय बोथोरबो जाहैबाय, बेनि थाखायनो माने गोबां मानसिफ्रा माने भिडिअ नायनो सम मोनाखै खोमा, इउटुबफोर नायनो। बेखायनो लाइभफ्रावबो फैनो हायाखै आरोना मानसिफ्रा। मा मा खालामदो लोगोफोर? कमेन्टफोर खालामनानै खिन्थाहरदो सोर सोर मा मा खालामदों। बिराद बिजि खोमा, दासिमबो रावबो गैया, सासे फैदोंमोन थांफिनबाय। दहाय एसे सिगाङावबो लाइभ फैदोंमोन आरो लाइभ फैदोंमोन आरोना, बेनिफ्राय फन फैना होनानै दाननो गोनां जाबाय। मानो होनना बुङोब्ला आंना बे सिमावसो माने बांसिन इम्परटेन्ट नालाय, बे सिमावसो फनफोरबो फैनाय जायो आरोना। आं जि सिमखौ इउटुब फेसबुक सालायो, बे सिमावसो माने फनफ्रा फैयो माने। बिनि थाखायनो एसे माने रायज्लायनो प्रब्लेम जानायनि थाखाय लाइभखौ दाननानै भिडिअ'खौबो डिलिट खालामबाय आरो आं लोगोफोर। ओमफ्राय दा गोदान फैफिनबाय आरोना। सासेबो गैया माथो दासिमबो, 3 मिनिट 16 सेकेन्ड जालायलांबाय। फैलायदो लोगोफोर लाइभआव। फैदोंबा मानसि फैदो लोगोफोर दखानाव। रावबो गैया माथो दासिमबो। लाइट लगायनोसै लोगोफोर, लाइट लगायनोसै। दस टकार नेকি? এইটো লোৱা কিবা তেল এটা দি দিবচোন। আধা লিটাৰ হ'ব, লৈ লোৱা। मानसि फैदोंमोन लोगोफोर, बिनि थाखायनो माबा खालामदोंमोन आरोना एसे। मानसि फैदोंमोन नालाय, फैसा घुरायदोंमोन आरो। बेनि थाखायनो माने साइडखै नायनानै दसे सिरि थाथ'नांगौ जाबाय आरोना लोगोफोर। बिराद बिजि खोमाना मानसिफ्रा, बेनि थाखायनो लाइभआव फैनो हायाखै। फैलायदो लोगोफोर लाइभआव, दसे रायज्लायनोसै। सासे फैदों। मा खालामदो?
लोगोफ्रा थांफिनबाय माथो हब मानसि फैलायबाय लोगोफोर पासता नायखियो नायसुन tato na isa ki ani boy di swai poy na murto cigarette na gidan nar na logofor cigarette a gol flega gaitwa ai sangdong मोनफैथ'वाखै गल फ्लेग डांगर तो हबो सिगरेट नांगौ ना लोगोफोर हार्ड ने लाइट हार्ड লাগিব ना केटा दियो এটা এটা ন আনিব গৈছে আহি পোৱা নাই मानसि फैदोंमोन आरो ना लोगोफोर बेनि थाखायनो दसे सिरि दंथ'योमोन हेलौ लोगोफोर सोर मा खालामदों खिथाहरदो 6 मिनिट 34 सेकेन्ड गोजों जाबाय नाथाय गैया दासिमबो सासे फैदोंमोन इबो दानलांफिनबाय लाइकआवथ' रावबो गैया दाबो फैदो लोगोफोर दसे रायलायलायनोसै आरो ना लाइभआव दखानाव थानानै ब्लग भिडिअ बानायनोबो सम मोनदिया बेनि थाखायनो दिनै ब्लग भिडिअ बानायनाय जादों आरो ना आपडेट भिडिअ होबा होनो हायोमोन किन्तु आपडेट भिडिअ होबाय थानो एसे बोरैबा मोनो मालायनि कन्टेन्टखौ लानानै माने कन्टेन्ट बानायनो एसे बोरैबा मोनो आरो ना बेनि थाखायनो माने बांसिन आङो आपडेट भिडिअ बा मालायनि सायाव कन्टेन्ट भिडिअ लाबोनाया खम जायो आरो ना सिगांथ' गोबां कन्टेन्ट भिडिअ होयोमोन कन्टेन्ट माने आपडेट भिडिअ होयोमोन बेनिफ्राय माने आपडेट भिडिअ होबाय थाबा बो मानसिफोरा नायनो नागिरा बेनि थाखायनो माने गावनो खस्थ' खालामनानै ब्लग भिडिअ बानायनो एसे सेस्था खालामबाय आरो ना लोगोफोर बिराद बिजि खोमा मानसिफोरा अब्ला लोगोफोर दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै